नोंथांमोना मिथिगौ ना हान्थुआव मेलेम गोनां बर' एलबामा बेसेबां खामायनो हादों? बे हान्थुआव मेलेम गोनां सङा मोनसे बैसागु सं। बेनि खनगिरि फावखुंगुर आरो फावखुंग्रिखौथ' नोंथांमोना मिथिजोबखायो। दा आङो डाइरेक्ट बेनि आर्निंखौ खोन्थानो सानदों दिनैसिनो। दा जोङो बेखौ ससियेल ब्लेड एकाउन्टाव नायगोन। मारै नायगोन होननानै मिथिब्ला जोङो नै बेयाव नाय लोगोफोरनो 14 lakhs भिउसनि जोङो ससियेल ब्लेडआव दिहुननांगोन दै। ओमफ्राय मोनसे खोथाखा नै लोगोफोर, बेयाव मानि 1 मासनि भिडिअ'आनो गैखाया दै। मानि ससियेल ब्लेडआव मास मोनसेनि आर्निंखौ देखायो आरो मास मोनसेनि टटेल भिउसखौबो देखायो। दायो जों 14,38,000नि जों आर्निंखौ जों दिहुननांगोन दै। अब्ला जों गिबिसिनावनो ससियेल ब्लेडआव फैनोसै। आङो दायो ससियेल ब्लेडनि अफिसियेल लिंकआव फैबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबानो जाबाय दै। थ' जोंहा बेयाव प्रडाक्शननि नामखौ सार्च खालामनांगोन। प्रडाक्शननि नामा जोंना NR साइन प्रडाक्शन मोन ना। सार्भारा एसे डाउन दै, नोंथांमोना दसे नेथ'नांगोन। स्क्रिनाव फैबाय नै, बिथांमोननि साबसक्राइबारखौ बेयाव नुनो मोनगोन आरो बेयाव भिउस नुनो मोनगोन। थ' बिदिनो नुगोन आरो नैबे NR साइन प्रडाक्शनाव दा क्लिक खालामनांगोन जों। नोंथांमोनाबो नायनो गोसोबा नायनो हागोन दे। बेयाव आं दा क्लिक खालामबाय। बिथांमोननि डाइरेक्ट थाम्बनेल बायसिनाया दा फैबाय नै। थ' बिथांमोननि साबसक्राइबारखौ नोंथांमोना नायनो हागोन नै आरो बेयाव भिउस, टटेल भिउस, भिडिअस एन्ड माला क्रिएट खालामदों बेयो दै। थ' जों दा गाहायाव बोख्लायनि। अब्ला नैबेखौ SB रेंक, साबसक्राइबार रेंक एन्ड भिउस रेंक बेबायदिनो रेंक नुगोन दे। ओमफ्राय दा जों लास्ट 30 daysनिखौल' नायगोन नालाय एसे स्क्रल डाउन खालामनांगोन। थ' नै नोंथांमोना बेयाव नायदो नै, साबसक्राइबार फर द लास्ट 30 days मानि 12K बिथांमोना लास्ट 30 daysआव खामायनो हादों दै साबसक्राइबार। आरो भिउसखौ बेसेबां मोनदों 1.5 million। अब्ला जोंहा मामोन दहाय नोंथांमोननो खोन्थाखादों आङो हान्थुआव मेलेम गोनां सङा 14,38,000 मोनदों होननानै। अब्ला बे लास्ट 30 daysआव बै माखासे भिडिअनि माखासे बेयाव भिउसआ हाबसननानै थादों दै। ओमफ्राय नै लोगोफोरनो मान्थलि आर्निंआ बेसेबां जादों $366 लानानै $5.9K। दा नोंथांमोना थगायदों सानलायगोन नै, आं कम्पिउटारनि स्क्रिनावनो देखायजोब्बाय। थ' बिदिब्लाथ' नैबेखौथ' जों डाइरेक्टलि माने बिथांमोना बेसे मोनखायाखै। लोगोफोर लेपटपआव लेपटपा एसे खाराब जाबायलै लोगोफोर। थ' बेटा जागोन माने बेटारियाव गैबावलालै नायगोन। माने नै लोगोफोरनो बेयाव नाय, बिथांमोनाथ' बे 5.9K माने डलारखौ बिसोरो खामायनो हाखाथारा। बे माने हाइयावसो। आरो $336खौबो बिथांमोना माने खामायनो हाखाथारा। माने बिनि गेजेरावसो हमनानै ला $1,100 बेबायदि दै। अब्ला नोंथांमोननि सिगाङाव आङो डाइरेक्ट कनभार्ट खालामनानै होनोसै $1,100 इनाराव बेसेबां जागोन जोंनि इण्डियाननि मानियाव। नोंथांमोना नायर'। दायो आं बेयाव डलार टु इनार सार्च खालामबाय। लेपटपाव बेटारि गैला, सुइच अफ थांखासिगोन, बेनो लास्ट भिडिअ जाखासिगोन। थ' नै दा आमेरिकानि इउनाइटेड स्टेटनि $1 बेसेबां जादों 85.38 दै। माने 85 थाखानि एसे बारा। दा जों बेयाव 1100 होदो। 93,915.25 माने 93,000 बेबायदि मोनदों दै। माने बिथांमोनहा माने मिनिमाम 90,000 खामायनानै मेक्सिमामाव 1,20,000, 1,30,000 बेबायदि खामायदों जानो हागौ दै। मोनसे संजोंनो बिथांमोना बेबायदि खामायदों जानो हागौ। अब्ला नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मा मटिभेसन मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। थ' नोंथांमोनाबो इउटुबाव बेबायदिनो थाखा खामायफैनो हागोन मिउजिक भिडिअ खालामनानै। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दे। बयनिसिमबो गोजोन्थों।